जाबायमोन बेसेबांबा गोबाव जाबायमोन भिडिअ लानानै फैयाखैमोन माखासे गावनि पार्सनेल खामानि दङमोन बेनिखायनो भिडिअखौ बनायनो हायासै सम होनो हायासै गोबां नायगिरिफोरखौ थगायबाय थानाय बायदि जाबाय गोबां नायगिरिफोरखौ दुखु होबाय गोबां नायगिरिफोरखौ नेहोगारबाय थाबाय स' दिनै भिडिअ लानानै फैफिनबाय भिडिअ नायैनि सिगाङावनो आंनि उर्ला पुतुला चेनेलनि साफ्रोमबो फेमिलिफोरनियाव साफ्रोम आंनि साबस्क्राइबारफोरनियाव निमाहा बिग्रोनाय थाबाय अन्नानै आंनि दिनै भिडिअखौ नायनाय साफ्रोमबो आंखौ निमाहा होदो दिनैनिफ्राय भिडिअखौ लानानै फैफिननोसै आसा खालामो जायफ्रा दिनैनि भिडिअखौ नायदों आंखौ निमाहा खालामगोन होननानै आरो आंनि चेनेलाव जायफ्रा साबस्क्राइबार गोदानफोर साफ्रोमखौबो आंनि उर्ला पुतुला चेनेलाव बरायो आसा खालामो नोंथांमोना जेब्लायबो आंनि भिडिअखौ नायगोन आरो आंखौ सापर्ट खालामगोन लाइक थुगोन कमेन्ट खालामगोन जेब्लायबो बेबायदिनो आंखौ अनसायबाय थागोन होननानै आं फोथायो दे बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामनोसै थुदो बाम्बुला आइया फन हरदोंमोन आइजों गोबां खोथा रायलायबाय आइया जोंखौ लिंहरदों थौना आं रानिखौबो जा नायनो लुबैदों रानिखौबो नायनानै फैनोसै सानैजों ओंखाम बोथिसेबो स्राय जानानै फैनोसै थौना दिनैनो थाङो नोंहा जुदि जेबो खामानि गैयाब्ला खामानियाथ' गोबां दङ नों न'आव थांथारनो लुबैदोंब्लालाय आरो थाथोंसै खामानिया उनफ्राव मावनोसै ओंखारबानो जाबाय थेंक इउ बाम्बुला जोबोर गोजोनबाय आङो बिदिब्ला आं ओंखारखानोसै नामा बबेयाव थांनो रायलायदों नोंसोर सानैया बहाबा थांनो ओंखारदों नामा औ आयै आइया फन खालामदोंमोन आं जोबोर न'आव थांनो लुबैदों आयै न'आव थांना फैनो होननानै सानदोंमोन न'आव थांनो लुबैदोंबा दे थांनानै फै आफा बाम्बुला आं नोंजों फंसे खोथा रायलायनो बिहामजो नों एसे साइडआव थाङोब्ला मोजां जागौमोन नामा आं फिसालाजों मोनसे खोथा रायलायनो नागिरदोंमोन जागोन दे आयै आं बाहेरायाव थांनांगौब्लालाय थांनानै होनोसै रायलायब्लानो जाबाय आं थानायाव रायलायजालायै मा खोथा रायलायगोन बेबा आंजों मा खोथा रायलायनो दं आयै नोङो दैजि थानायावनो रायलायबानो जायोना दैजिखौ बाहेरायाव थोनहरलायनानै आंजों रायलायब्ला बियो मा सानगोन आयै मानोथो बेबायदि थोनहरलायनांगौ आरो बे थानायाव रायलायनो हालायलायै माथो खोथा बुंब्लानो जायोना नङा आफा आं बिहामजोनि सिगाङाव बेनिखायनो बुङाखै जे बिहामजोआ दुखु मोनगोन आफा आं नोंखौ दाबसे जायगायाव थोनहरनोसै नों दाबसे जायगायाव थांदो नोंनि बेयाव मोनसे प्राइभेट फिसा कम्पानियावलाय नों बेसेथो खामायनो बेयाव नोङो दान मोनसेयाव 9-10 बेबो फुल डिउटिब्लासो बेसेबांखिनि 10,000फोरखौ मोनो आं नोंनो दाखालि खोन्थादोंमोन ना नोंनि आदै मादैलाहा मोनसे गिदिर कम्पानि दिरुनदों बे कम्पानियाव नोंखौ मेनेजार हिसाबै सायख'दों नों थांनानै नोंनि आदै मादैनि गिदिर कम्पानियाव मेनेजार जाहैनानै नोंनि आदै मादैनि कम्पानिखौ नोङो गावनि बायदि सालायनो नांगोन बेनिखायनो नों बे फिसा जबखौ गारनानै नों थां बेसेबांखिनि खोथाखौ बुंनोनो नों दैजिखौ बाहेरायाव थोनहरनांगौ आयै खोथाया बेसेयावनो जोबाखै आफा नों हारसिंल'सो थांनो मोनगोन बिहामजोखौ नों लांफानो नाङा नों मिन्थिखागौ आंनि देहाखौ बेमार आजारफोरानो जोबनो थाङा बिहामजोआ न'आवनो थाथों आंखौ सोर जोथोन लागोन बिहामजो गैयाब्ला बिहामजोआ न'आवनो थाथों नों हारसिं थांब्लानो जाबाय दान मोनसेयाव खनसेसो फैबाय थाबानो जाबायना आरो नों बिहामजोखौ लांनाय लोगो लोगो थानाय जानाय गासिबो गावनिफ्रायनो जाजोबगोन बेबायदियाव थाखा फैसा खामायनो आरो थाखा फैसाखौ जमायना लानो हाया जायो बेयावबो न'खर गंसे होजोंबो न'खर गंसे न'खर गंनै सालायनाय जागोन बेनिखायनो बिहामजोआ थालांथों नों हारसिं थांबानो जाबाय बिहामजोआ थांफानो नागिरनोबो हागौ खुद्रिनोबो हागौ नों बिहामजोखौ मोजां बुरखायनानै नों गालांनो नांगोन जागोन दे आयै औ आं बेखौनो बुंनो नागिरदों बिहामजोखौ मोजाङैनो बुजायनानै गालांबानो जाबाय आइया आंखौ न'खरनि मेम्बार सानबायना सानाखै मा खोथा बेबायदि जे आं थानायाव रायलायनो हालायलाया आं थानायाव रायलायनो हालायलायै माथो खोथा बियो मा जाथावगौ मानो आं थानायाव रायलायनो हायाखै मानो फिसालाजोंल' रायलायनो ना आङो आइ आफाखौ सिबिनो रोङाखै ना आंनि सिबिनायखौ बिसोरो फसायाखै मा खोथा जाथावगौ ना आं माबाफोर गोरोन्थि मावफ्लांबाय बाम्बुलानाव सोंबाबा बाम्बुलायाबा आंनो खोन्थागोन ना खोन्थाया आं बोरैबासो मोनथारबाय बाम्बुला आइया नोंजों मा खोथा रायलायदों आं थानायाव रायलायनो हालायलायै माथो खोथा
नों खोन्थागोन ना आंबो मिन्थिनो लुबैदों जे मा खोथा जाथावगौ। नोंनो उनाव खोन्थासिगोन दे, लामायाव खोन्थालांसिगोन। न'आव थांनो होननाया ओंखारदो दे। खोन्थाग्रो ना बाम्बुला। आं गोनो गोथो मोनदों। आइ आफामोना ना आंनि सिबिनायखौ मोजां मोनाखै, ना आं माबाफोर गोरोन्थि मावखो? आं गावखौनो बोरैबा मोनो। खोन्थाना। नों खोन्थायोब्लासो आंबो मिथिगोन। आरो आइया नोंनो मा खोथा खोन्थादों, नोंजों मा रायलायदों, बे खोथाखौनो नों आंनो खोन्था। गुबुन खोथा दानस्लायनानै नों खोन्थानो नाङा। दे बुंदो गोख्रै। बेबायदि जेबो नङा दैजि। आइया नोंनि सोमोन्दै जेबो गाज्रि बुङाखै। जि बुंदों मोजांनि थाखायसो बुंदों। दैजि, आइया आंखौ आदै मादैनि कम्पानियाव हरनो नागिरदों। गुवाहाटीयाव बै कम्पानियाव आंखौ मेनेजार हिसाबै सायख'दों। दा बैयाव थांनायनिनो खोथा आंजों रायलायदों। बेसेबांखिनि खोथायावनो आं थानायाव मानो रायलायनो हायाखै? बे खोथायाथ' जोबोर मोजांनि बाथ्रासोना। बे खोथाखौ आंनि सिगाङाव रायलायोब्ला आंबो गोजोनगौमोन। खोथाया बेसेबांल' नङादां, आरो माबाफोर दंबावो जानो हागौ। बुंना। बेसेबांखिनि खोथाखौ आंखौ बाहेरायाव थोनहरलायनानै खोन्थाथारनाय नङा नोंनो। जेबो गैया फोथाय। आरो आइया बेखौल' बुंदों जे होजोंहाय आंखौ हारसिं थांनो होदों, माने नोंखौ न'आवनो थानो होदों। मानो होनोब्ला आइनि देहायाबो बारा मोजां नङाना, बेनिखायनो आइजों लोगोसे नोंखौ गालांनो होदों। खोथाया बेल'। नंगौ नामा? बे खोथाखौनो आंनि सिगाङाव बुंबाबोथ' आंबो मानिगोन ना। बे खोथाखौ आं थानायाव रायलायलायै। जेसेबां नों आंनो सैथो खोथाखौ खोन्थाब्लाबो माबा मोनसे डाउट थाबावो। दे जेबो नङा। आइया जुदि आंखौ गावजों लोगोसे थाजानो लुबैदोंब्ला आं थागोन। नाथाय थांनाया माब्ला? थांनायनि डेटआ माब्ला बेखौ आंबो मिन्थिया दैजि। दे ओंखारदो, थांनोसै। माथो ओंखारबाय थाबावनो? थौदो बिदिनो थांनोसै। दे फैदो बिदिब्ला, आं गारि दिरुनहैनि। नंगौना नङा जाखो बाम्बुलानि बुंनाया? बे खोन्थानायखिनि खोथाखौनो आंखौ आइया मानो सेराव थाहोलायासै? निश्चय सिङाव माबा मोनसे दंबावो खोमा। आंनो खोन्थायाखै, आंखौ दुखु मोनजानो गिनानै। मा मिथिबावगौ दा? गावनि आंगो होननानै सोरखौ फोथायजोबनो? बिसोरनि खोथा आंखौ जुदि माबाफोर सानखोमादों, रायलायखोमादों, बिसोरनि खोथा आंहा आंनि धोरोम बायदि सोलिनांगौ, मोजाङैनो थांनांगौ, थानांगौ, बेनो। बोरोथो दाबो सफैयाखै माथो? सेन्टार मोनबाय होननाया? जानोबा सेन्टार मोनबाय होन्दोंमोनथ', दाबो सफैयाखै? फैगासिनो खोमा, दसे थाना सफैया बे। नै बुंनायावनो सफैमारबाय माथो। सफैमारथारबाय। बाजै सोरांस्रि आरो जोमै, जोंनि रानि फिसौआ रायलायनो रोंमारबाय। थारैनो आंबो जोबोर सोमोनांबाय। आबै, आं रायलायनो रोंबाय। आयै फिसौ, नोंखौ गोमाबाय साननानै बेसेबांबा दुखु जोङो। नाथाय नोंखौ दिनै जों मोननो हाफिनबाय। नों रायलायनोबो रोंबाय। आबै, नों आंखौ रायलायनो रोङैनि थाखायनो आंखौ अनामोन ना नोङो? आं रायलायनो रोङैनि थाखायनो नोङो आंखौ लाफानोबो लाजियोमोन ना आबै? आबै, आंखौ दिनैनिफ्राय अनसिगोन ना नों? आंथ' दिनैनिफ्राय रायलायनो रोंबायना। आंखौ नों दिनैनिफ्राय अनसिगोन ना आबै? खनसे आंखौ आबै होननानै गाबज्रिबावलाय। आबै, आयै फिसौ, सना आंनि लोखि दोरबि माइनाव, आंनि सना फिसा लोखि दोरबि। आयै फिसौ, नों रायलायनो रोंबाय। नोंनि बे दिनखौनो गोबां नेनानै दङमोन। थारैनो नोङो दिनै जोंनि जिउआव खोमसि बायदि संसारखौ बेसेबांबा स्रां खालामनानै होबाय। फिसा, आबै जोबोर गोजोनबाय। आरो आबै, आंखौ निमाहा होदो। थारैनो रायलायनो रोंमारबाय रानिया। बेबायदि गोजोननाय जोंनि न'आव आरो जेब्लायबो थाबाय थाथोंसै। आदा, बिदिब्ला जों थांफिनोसै नामा? हारे फेथेन, मानो थांफिननायनि खोथा बुंखो?
फारसेथिं गोसो होनायावनो नोंसोरखौ बावदों। पेटें, नोंसोरो आरो थांफिननायनि खोथा मानो बुंखो? नोंसोर आरो बहा थांफिनो? नोंसोर आरो थांफिननायनि खोथाखौनो दालासै, नोंसोरखौ खबरखौनो लानो बावदों। पेटें, नोंसोर आरो थांफिननायनि खोथा दा बुंसै। मानो थांफिनो पेटें? जोंनि जिउआव गोजोननायखौ नोंसोरनोथ' होफैबाय, नोंसोरखौ जोङो माबोरै थिनहरफिननो? जोङो थांथारनो नांगोन, नङाब्ला जोंनि मेनेजारा जोंनि बे दान मोनसेनि फैसाखौ होनायखौनो नङा। नोंसोरनि बे दान मोनसेनि फैसाखौ नोंसोर मानो जिंगासिखो? नोंसोरनो अराय समनि थैस'-थांस'नि गोजोननायखौनो आं होगोन। बाजै, माबोरै दं नों? जों गासिबो मोजाङैनो दङ पेटें। नोंनि आयं हौवाबो आयं हिनजावबो थैनानै थांबाय। दिनै नोंसोर सानैया जोंनि न'खराव फैफिनबाय। मोथिया जोंनि न'खराव दिनै बेसेबांबा दिन माबा मोनसे आद्रा थानाय दङमोन, नाथाय दिनै नोंसोर सानैखौ लोगो मोननानै जोंनि न'खरनि मेम्बारखौ फुल जाजोबनाय बायदि मोनबाय। नोंसोर आरो थांफिननो नांला। आदै पेटें, नोंखौ मानो खनसेबो रायदावासै नों? आरे, इसा? हाय लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। लोगोफोर, भिडिअखौ एसे गोलाव लाबोबावनो होननानै सानदोंमोन, नाथाय गोबां अखा हानानै होबाय। जानांगौ नोंथांमोना अखानि आवाजखौबो एसे खोनानो मोनदों। लोगोफोर, अखा हानायनि थाखायनो भिडिअआव गोबां साउन्ड खोनानो हागौ। जेबो दासान, गोरोन्थि दा बुजि, गाज्रि दामोन। अखानि थाखायनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नो गोनां जाबाय। जानांगौ नोंथांमोना खोनादों अखानि आवाजखौ। खोनासंलाय। लोगोफोर, गोबां जुब अखा हागासिनो। नोंथांमोननिथिंबो हादों नामा? खोन्थाहर दे। लोगोफोर, अखानि थाखायनो दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावगारसै दे लोगोफोर। बिदिब्ला दिनै दोनथ'नोसै। बाय बाय।